handsome seग्राफोर गसंनानै दङ बेवहाय नङा होमबा बिथिंबो दङ एसेबां मोजां सेग्राफोरा महर गोसा जोंनि सिख्लाफोराबो खम नङा नङा सिख्लाफोरा एसेबां मोजां सिख्ला बिथिंबो दङ जिरायनानैबो दङ स' दोंसे आङो नोंथांमोनखौ मोनसे सोंलुसो सोंनो नागिरदों गासैबो जोंनिफ्राय थायो सेंग्राफोरा फार्स्टआवनो सेंग्राफोरनियाव सोंग्रोगोन आं अके जागोन दा थगायनो मोननाय नङा खिन्थु सेंग्राफोरा अके बेयाव गासैबो गसंनानै थानाय सेंग्राफोरा गोसोथोनाय दङना गैया गासैबो आखाइखौ गोसोथोनाय थानायफोरा एसे दिखांना होयोब्ला गाहाम मोनगौ गोसोथोनाय गैया नामा सेंग्राफोरा दङना गैया सिख्लाफोरालाय दङना गैया दङ थगायदों नङा होमबा आबै आबौ आइ आफामोन मा होननानै बुङो माने दानि जुगनि हेन्डसाम सेंग्राफोरा समायना सिख्लाफोरा गासैहाबो माने रावहाबो पस्ट खालि गैला होननानै बुंदों गासैबो बुकिं गोजा होननानै बुंदों नंगौना नङा आइ आफामोना मा होननानै बुङो नंगौना नङा नंगौ बरिया नंगौ आंनिया आं सिख्लाफोरा आंनिखौ सोंदों गोसोथोनाय दङना गैया आंहा गोसोथोनाय गैया बरमानि सोरब्ला थांफायोब्ला आं लांफागौ दिनैनो गोरजिया थानो थाखायल'मोन नङा आंहा जाबाय माने फिसाजो सासेल' नङा होमबा सोरबा जुदि गोरजिया थाङोब्ला थांजागोन थाङोना थाङा सेंग्राफोरा थाङा अके बरिया खौनो लादो दे मोसागोनना सेंग्राफोरा